गोजा गुफुर जागासिनो र' फैसायासो थोगोन ना थोआथाय आं दख'ना बायबा नोंनोबा गस्ला बायना होनो फैसा थोगोन ना थोआ गस्ला गोदान नांगौहाय आं मिथिया गस्ला गोदान नांथारगौ ओजों आरो हाथायाव थांनानै बेफोरबायदि गाबहैनाङा दै आंनि सिगाङाव मिथिबाय गथ' फैसायासो खिन्थागोन बेफोरखौ दा नोङो गाबनानै मा लाब जानोसै गाबबाय थानाङा गथ' बेफोरबायदि अखा खालामबाय थाबा दानो लाङाबो आं हाथायाव नोंखौ मिथिगौ ना न'आवनो गालांगोन खेंखायबाय थानाङा मिथिगौ ना बिफा मा खालामबाय दं थांसैजोंफोर लाबोमाखै फैसाया थांसेयानो नोंसोर बिमा थांसेनोहाय दसथायानो जाबाय माथो दाबो फैसाफोरा हरदो आरो फैसाया 3000सो हरखा थोनाय नङा बापरे बाप 3000 मानि फैसा गैया आंनियाव जेनथेन 1000सो दङ 1000सोखौनो लांबानो जाबाय मा बे दुर्गा फुजानि हाथाय खालामनो थांनायाव बे 1000जोंनो थाङो आरो फाग्ला मोनदों नो हा 1000खौलाय आङो दख'नासो बायनो ना गथ'नोसो गस्ला बायनो होनो लाबो 3000सो फैसा 1000आ जेबो थोनाय नङा गैयालै आं अबाव 3000 फैसा मोननो गैया नोंलाय माथो मोनथिखागौआनो दाखालि माथो नोङो दाउ फाननानै 3000 मोनखादोंमोन मा जाखो बे 3000 फैसाया आं बुंदोंमोन ना 3000 फैसाखौ जमायना दोन होननानै दुर्गा फुजा सफैथारबाय नांगौ होननानै इसेबो मिलिमानो गैखाया खर'आव 3000 फैसायानोखि थाबाय थायो दिनै मास मोनसेयानो जाबाय जानायावनो लोंनायावनो थांबाय माथो नोंलाय माथो मोनथिखागौ बै जानाय थाव बानलु संख्रि मैगं थाइगं आलु दालि दुलाफोरखौलाय माजोंथ' लाबोदों आंलाय आयु 2000बो गैया होमबा बे 1000आवलाय आंलाय मा दख'ना मोननो आरो गथ'नो नै गोजा गस्ला नांगौनो 1000ल' दंलै बिमा नोंनियालाय माथो दख'नायानो दंखायो गथ'नो बायना होबाबो जागोन दे दुर्गा फुजाया बोसोरसेयाव खेबसेल' फैयो मिथिगौ ना बोरै दख'ना बोरायजों नायनांगौ जाखो देनाय दख'ना गोदान नङाबा आं दुर्गा फुजा नायनो थाङाहाय दा फैसायानो गैयाबा आंलाय माथो खालामनांगौ गथ'नो बायना होबाबो जागोन दे नोंलाय माथो बुरियानो जाबाय हाबा जाबाय माने बुरि जाबाय गथ'आनो दङ माखौबा दख'ना गोदान नांलायगौ दा सेंग्रा सिख्लाबा बेलेगमोन देनाय दुर्गा फुजानि दख'ना लानायाव सेंग्रा सिख्लानि बाथ्रा फैया मिथिगौ बोसोराव खेबसेल' फैयो आरो मा हाबा जाबानोखि बुरि जायो आरो गथ' जाबानोखि बुरि जायो आं बुरि नामा आं बुरि दासो 25 बोसोरलै आं 25 बोसोरफोरखौ बुरि होना मिथिगौ ना जागोनसो मायाबा 25 बोसोर 40 बोसोरानो जाबाय खोना माथो नोंलाय गावगाया बोरायखाय आंखौबो बुरि सानदों नामा नोंहालाय दाबो फैसाया आंनो एबार खिन्थु दख'ना नांथारगौ दे दुर्गा फुजा नायनो गैयालै आंनाव गैया ओइ बिमा नोङो एबार दख'ना गोदान लाथ'नांला दे बै गथ'नो बायना होदो खालमानसि बायना होगोन दे नोंनो दंहाय नोंनाव दंथारो नों थगायदोंल' बिफा गैयालै गैया दङबालाय आं होखागौमोन होमबालाय आंलाय दुर्गा फुजाखौ माजों नायनो थांनांगौ जाखो मालाय बयबो दख'ना गोदान बायसोदों जोंफोर गामिनि हिनजावफोराबो आंल' बोरायजों थांनांगौ जाबाय आरो फैसा गैयाबा होमबा आंलाय माजोंथ' बायना होनांगौ जाखो थांनोबा थां बै दख'ना बोरायफोरजोंनो नायनो थां मिथिबाय थाङाबा थादो मानसि बियो दुर्गा फुजायावबो आंनो दख'ना गांसे बायना होनो हाया आसुरितसो नोंनिसाय आंनि 100 थाखायानो बेसेबा अनखायोमोन आंखौ नाथाय आंहा खाफालानो गाज्रि 100खौ गारना लानानै बेसेबा गिदिर गोरोन्थि मावना लाबायलै आं बेथो बेसेबा अनखायोमोन आंखौ थाखाया नाथाय नों आरो जांगिलाया आंखौ अननायानो थासै बे जांगिलायाथ' आरो मा दारारसो आंबो दख'ना बोरायजों थाङा माथो आंबो दख'ना गोदान बायथारगोन र' गदनि फैसा दं खोना र' दाहार लाहैनोसै आं गदनि फैसाफोरखौनो आबा सेल बोराय थुदे थांसै जागोन दे जागोन गाबबाय थानाङा नोंनि थाखायबो बायगोन आंनि थाखायबो बायगोन थुदे आयु आंनि आइ किसमिस बेसेबा गोसोखांबाय दंमोन आं नोंखौ दिनैसो नुबाय नोंखौ आइ सना टिपिलु उन्दुबायल' थायो नोंसो लाबाय दङ ना फिसाखौ आं आरो गायदे आब'सो लाबाय दं सानदोंमोन औ आंनो लादों र' आइ फिसाखौ बेसेबा गोसोखांबाय थायो आङो मिथिगौ ना मास मोनसेसो थानानै थांसै र' दा आंना सिलायफोरा रानथ'वाखैना मिथिगौ गोसोखांबाय थायो आंनि आइ सना किसमिसखौ ना आइ सना ओमफ्राय आइमोना सनिया मोना नायनो फैमारानो होनबा किसमिसखौ फैयाखोनालै बिसोरो थाथोलै फैयाबाबो जेबो नङा बिसोरो नानि फिसाखौ एसेबो नायनो लुबैथाराखै होनबा आइया
आइयाथ' दाबो हौवासा नङिखाय दाबो असान्थिसो खालामबाय थायो खोनानो आरो सनियाया गोसोम जानायखाय औलै माथो बुंबावनो आरो बिसोरखौ थाथोंसै दे थेवब्लाबो गावनिनो फिसौजोखौबो सोरबा नायनो लुबैया आरो देनांबो होनबा बामनायानो नङा खोना बिसोरो मोनथिला आरो बामाबालाय आरो माथो खालामबावनो जों दंना जों बिमा बिफायानो दङ जों बामगोन थेवब्लाबो आरो बिबैमोनाबो जुदि जेबो सैयाबा गथ'खौ उन्दैफोर फैदो ओंखाम खुरबाय आङो बा ओंखाम खुरबायानो उन्दैफोर दहायनो संदों दिनै थां होनबा जाहैग्रोदो थां उनाव लानो हागोन दे नानि फिसाखौ जागोन दे फैदो र' ओमफ्राय बिफा नों दिनै हर थागोन ना थाया अबावलाय हर थानो माथो आलासि फैदों बिसा थाया खोना दे आलासि फैबाबोलाय माथो जागोनखाय थादो नांलायला दे आलासि फैनायाव आं थानो बोरैबा मोनोलै मालाबा फैबावगोन दे माखौबा औलै एसे बोरैबा मोनोथ' आङो दे होमबालाय साननैसोनि उनाव आरो फैबावबानो जाबाय नोंसा आयाबो खिजानि फैयानो खेबसे लोगो हमनाय नायनो हायामोन आरो फैयालै आंलाय माथो बुंदोंआनो लोगो हमदोंमोन होननानै फैयानो मालाय दाबोसो हौवासा जायिनि टेनसन खालामबाय थायो असान्थि जाबाय थायो मानसिया थाथो दे थाथो फैयाबाबो जेबो नङा नों बेखौनो जेबो सानबाय थानाङा थेवब्लाबो गावनि बिबैयानो जुदि बेफोरबायदि खालामो एसे बोरैबा मोनोना मानो बेफोरबायदि नेरसोन नोंसा आया आरो सनिया मानो बेफोरबायदि दुखु मोनोलै गावगायनि न'खरनि मानसियानो जुदि आंनि फिसाखौ सैयाबा गावनि असे बिबै गावनि असे बिमानैयानो जुदि सैयाबा भामाबा माबायदि खोथा जागोन बेलाय माथो जोंहा आब'मोना तिलुमोना बेसेबा अनखायो नानि फिसाखौ गोसोमबाबो हिनजावसाबाबो बिसोर मानो अना बिसोरबोथ' असेना दा आङो मा बुंबावनो दिनै बिमा आं आइमोनखौ बुजायबाबो बुजायख'नो हाया मोनथिगौना मानसिफोरानो माबा एसे बोरैबा गंग्रा टाइपनिलै मा होनबा आंनि फिसाजो किसमिसखौ बिसोरो सानसेबो लामारला नामा देनां देरबाबो सैया सैयासो खालामबाय थागोन खोना आंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ जुदि सैया सैया खालामोबा जुदा जागोन आरो माथो आरो माथो होनबा निस्थुर मानसि साला बिसोर नो लादो नानि फिसाया आङो ओंखाम जाहैनोसै थांदो थां आरो नोङो हर थायाबालाय थाया दे मालाबा फैबा थासिगोन दे अब्ला थांदो थाबैनो ओंखाम जाहैदो लामायाबो गोजान ना थाब मोनहैनाय नङा आब' रांखावरिसो माथो अबावबा थांनो नागिरदों ना मायो औलै आब' हाथायाव थांनो नागिरदोंमोन र' ओमफ्राय नोंहालाय अबाव थांनो नागिरदों नोंबो माथो गोदान दख'ना गानदों आंबो नै हाथायावनो थांनि र' ओमफ्राय आब' आं मोनसे हखमावसो फैदोंमोनलै माबा हखम दा गदनि फैसाया दंबावो ना दङबालाय आङो दाहार लाथ'गौमोनलै दङ दंनायालाय 5,000 दङ नांगौमोन नामा नोंनोलाय नांगौमोनहाय सुदबो होनांगोन नामा सुदबो होनांगोन थर' बेसेबांसो नांगौ नोंनोलाय फैसायानो गैथारा जादोंलै 1,000 लानो सानदोंमोन साननायालाय 5,000खौबो लाथारदो आरो नांगौबालाय उनाव दिहुनना होनो हागोन लासैनो नाथाय सुदखौ होबाय थाबानो जाबाय आरो अबेसे 5,000खौनो लांनोसै नामा दाथ' आरो फुजाबो सफैथारबाय आंनोबो दख'ना नांगौ नै गथ'नोबो गस्ला नांगौ आरोथ' फुजायाव थांबाथाय सिनेमा नायनाय जागोन सार्केसफोर नायनाय जागोन जानाय जागोन लोंनाय जागोन फैसाखौथ' नांखागौमोन र' खमसे खम आखायाव 1,000निसो थाखा नांखागोन थांदो 5,000खौबो नांगौबालाय होमबा आब' 5,000खौनो लांमानसै दे जागोन दे ओमफ्राय होआलासिनो थानाङा आरो बिनानाव होगोन मानो होआ जानो आयौ जोंफोर जाना दोनग्रा मानसि नङाहाय दे बुंनायखाय गाज्रि मोननाङा आरो आंबो आरो हारसिं नङाना लोगोफोरबो दंसोयो मिन्थिगौ दे आङो आब' दे होमबा 5,000खौनो नांथारगौबालाय हरदो आब' 5,000खौनो हरथारदो दे फैसाबो गैखाया जाखादों खरसा जानोबोसो गैबावा जादों दाखालि दाउ फाननानै मोनदोंमोनहाय 3,000 नामा जोबजोब्बाय ओमफ्राय हौवानियाव बिबाय दख'ना बायनो गथ'नो गस्ला बायनो होननानै गैया 1,000सोल' दंना बे 1,000जोंलाय मा जानो दिनै आंसो दख'ना बायनो ना सेल बोरायनोसो बायना होनो आंलाय माइखा बोसोरसेनि उनावसो दुर्गा फुजा फैयो बेयावबो जुदि आङो दख'ना बोराय गाना थाङोबा माबायदि खोथा जागोन दिनै मालाय बयबो दख'ना गोदान बायनानै गाननानै थांगोन नोंगौथ' आरो नंनायालाय आं खिन्थु लाया दे बायथ'ला दा नोङो बायाबाबो जेबो नङा दिनै नों एसे बुरिबायना जों आरो सिख्लायैनो दंथ'यो दासो 25 बोसोर आंहा आब' 25 बोसोर जोंहानि नानियानो माथो 25 बोसोर जासिगोन नोंसानि नानिजोंनो समान जागोन खोना आं बोसोरसे नङाबा बोसोरनैफोरल' गिदिर जागोन लाजि गैया 40 बोसोरसो जाखाबाय खोना लाजिथाराबो खोना नानिमोनजों समान होनफानो
बुरि नांग्रांग्रां आरो माथो खेबनै ना खेबथाम जाबायनो बेजों हाबा जानाया जागोनसो मायाबा 25 बोसोरल' दे आब' थांदो लायदो माखौथ' सानबाय थाखो आंहाबो गोबाव जागोन आरो दा फैनानै ओंखामबो संनांगौ हौवाखौबो संनो थिनदों र' दाबा संगोन ना सङा ए ओंखाम सङो नामा सङो मालाबा अ र' होमबालाय लायनि र' दे थां ज' थांफानो हागोन नों आब' हाथायाव र' लायनि र' इहु फुजा आंहाबो दख'ना गोदान गानलांनो मोनसिगोन इहु फैसाखौ दिहुनना होजाया जानानै गिदिं खोनो हाया आब'आबो बा बोरै बुंलायदो होगोनब्रा आब' होगोन थगायग्रा मानसि नङा आङो दाथ' आरो आं हांसो फिसिबावनिसैसो हांसो फिसिबा बेसेबा फैसा मोनगोनसै आं हाजार मोनखागोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आङो आब' लाहानावसो फैदों आरो ना आलासि जानो माने आब' लाहानि खाथियाव ट्रेन खारबाय थायो आरोना खायसो जासोयो ओमफ्राय आङो गाबोन हगारसिगोन आरो दिनै आं बारा समबो मोनाखै आं माने आलासि जानो फैनाया फैयाखै माने आब'आ लोमजाबाय दं आरो ना बेनिखायनो भिडिअखौ बानायबाय थानो सम मोनासै आरोना लोगोफोर नङाबाथ' आंबो दिनैबो गोलावै बानायनो सानदोंमोन गाबोन मा जायो नायनि र' गाबोन जुदि सम मोनोबा आं हगारनाय जागोन आरो मालायनि न'आव एसे लाजिखांनायबो मोनो डायलग मारिनो खोनायोना मानसिफोरा थेवब्लाबो गाबोन नायनि र' मा जायो होनबा लोगोफोर थाथ'लायदो दे गाबोन लोगो मोनलायसिगोन आंहा दख'ना गोदान मोनसिगोनलै लोगोफोर नोंथांमोनालाय मा बायबायना बायाखै दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ